बे बिफांखौ गासिबो सिनायनो हागौ। बे बिफाङानो जाहैबाय आमला फिथाइ बिफां एबा आमलाइ एबा आमलखिबो होनो बेखौ। जानोल' गोथाव नङा, बेनि फिथाइया जोबोद गुन दं आरो बियो मोनसे मुलाम्फा एबा मुलि फिथाइ बायदि जोंनि देहायाव खामानि होयो। आमला फिथाइयाव गोबां भिटामिन्स दं। बेनि बारा गुवार एसेबां बुंला। आमला फिथाइयाव दङ भिटामिन सि, गोबाङैनो भिटामिन सि दङ। बे भिटामिन सिया जोंनि देहाया जों भिटामिन सिखौ निजेनो गावनो देहाया बानाया, बेखौ जोङो बाहेरनिफ्राय लानांगौ जायो। भिटामिन सि थानाय फिथाइ नारेंखमला, 20टा नारेंखमला एबा 20टा अरेन्जेसआ समान जोङो 100 ग्रामनि गोथां आमला फिथाइजों समान होनना जों मिथिनो मोनो। आमलायाव थानाय भिटामिन सिया जोंनि देहानि लोमजानाय साजानायखौ थाबैनो फाहामहोयो आरो बियो सहसैनो जोङो देहाया सोबखांनो हायो। बेयो जोंनि नाङि देहानि मेजेमखौ बोखारो आरो जोंनि अजनफोरखौ खमायो। आमला फिथाइखौ जों जायोब्लाथाय बेयाव गुन दङ, बेरामफोरखौ होबथानो हानायनि गुन। बेयो बे लोमजानाय साजानाय एबा बेरामफोरखौ होबथाहोयो। आमला फिथाइयाव दङ मोनसे केर'टिन। बे केर'टिना जोंनि मेगननि नोजोर एबा जोंनि अभारअल मेगननि हेल्थखौ फाहामनायाव मदद खालामो। जेरै केटारेक्ट प्रब्लेम, जेरै मेगन गोजा जानाय, माननाय एबा मेगननिफ्राय दै ओंखारनाय, बेखौ फाहामनायाव मदद होयो। नोंसोर मिथिखागौ बे आमलाइ फिथाइया जों बेखौ जानोबो हायो, फोननोबो हायो। आमला फिथाइखौ नोंसोर नुनो मोननो हागौ सेम्पु, साबोनफोराव। बे आमला फिथाइया जोंनि खानायनि थाखाय जोबोद मोजांथार। बियो खानाय मोननाय, drandruff एबा खानायखौ बोलो होनाय, स्ट्रं बानायनाय, बियो जोबोद खामानि होयो। आरो बियो खर'नि थालोनि ब्लाड सार्कुलेसनखौ बियो बानायनानै बे खानायनि हेल्थखौ जोबोद मोजां लाखियो। बियो नेचारेल कन्डिशनार बायदि। आमलायाव थानाय क्रमियाम, बियो जोंनि गाज्रि कलेस्ट्रल, देहायाव थानाय गाज्रि कलेस्ट्रलखौ बियो बोखारो आरो बियो ब्लाड ग्लुकस एबा डायबेटिस मानसिनि थाखाय जोबोद मोजांथार। बेनि जुइसखौ फुङावनो लोङोब्लाथाय ब्लाड प्रेसारा कन्ट्रलाव थायो आरो बेखौ जों जुइस बानायना लोंनो हायो एबा जों आसारबो बानायनो हायो। नाथाय बेखौ हानानै एबा जुइस बानायनानै गोबाव दोननो नाङा, मानो होनब्ला बेनि मुलाम्फा भिटामिन्सफोरा गोमानो हागौ।